माइसुन्द्रि बाथोन बियो बे माइसुन्द्रि बाथोन नैबे जाहैबाय निम बिलाइ एवनाय बेखौ जायोबा उदै सानाय बायदिसिना उदैनि बेमारा हामो बेवहाय जाबाय थास' बिथ'रिजों ना गोरान बे जाहैबाय बिजनि दख'रा एबसुनि 16थि रंजालि बैसागुआव दख'रा एबसुआ दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बेवहाय सुबाइजार दालाइ एबसुआ बर'नि संनाय खावनाय बर'आव जेसेबां ओंख्रिफोर दङ हाग्रानिफ्राय जायखौ मिथिंगानिफ्राय बुथुमनानै लायो दैमा दैसानिफ्राय हाग्रा बंग्रानिफ्राय बेखौ जोङो दिन्थिनो नाजानाय जादों बेवहाय बिथांमोना दिन्थिनो नाजादों माइसुन्द्रि बाथोन बियो बे माइसुन्द्रि बाथोन नैबे जाहैबाय निम बिलाइ एवनाय बेखौ जायोबा उदै सानाय बायदिसिना उदैनि बेमारा हामो बेवहाय जाबाय थास' बिथ'रिजों ना गोरान नैबे जाबाय साम'जों सबाय नैबे अमाजों नोरसिं बिलाइ सजना बिलाइजों बेखौबो जानानै जोङो बे जाबाय बर'फोरनि ओंख्रि बे जाबाय थालिर फस्ला अनला बेहाय अनला फस्लाजों दाउ होनानै संनाय जादों बेखौ बर'फ्रा बेबायदिनो ओंख्रि जाबोदों नैबे जाबाय नारजि अमा बेखौ जाहैबाय खुसेंग्रा बर'फ्रा मिथिंगानिफ्रायनो मैहुर खालामनानै जायो हा सिंनिफ्राय खुसेंग्रा बुथुमो लोगोसे जोङो एन्जर जावो नेवलाय जावो बेफोर गासैखौबो जोङो बर'फ्रा हाथाइनिफ्राय जेबो बुस्थु बायामोन आरो दा बेबायदिनो बे खुसेंग्रा नैबे जाहैबाय खैजोमा बिदै बेखौ जर'खायै बर'फ्रा बैसागो बोथोराव बैसागो समाव बेखौ बिफाङाव बाहा लानायनिफ्राय हाननानै खैजोमा बिदैखौ जानाय जायो बेफोरखौ बर'फ्रा जानो रोंगौ नैबे जाबाय दिंखिया नैबे जाबाय बेसर मैद्रु बे जाबाय लाफा सायख'जों आरो बेहाय जुदि अमा बेदर होदेरोबा एसे गोथावसिन जाबावगौमोन नैबे जाहैबाय थास' आथिं बेनिफ्राय जारि होदेरनानै एवनाय नैबे जाहैबाय मानिमुनिजों आलु लगायनानै एवदों नैबे जाहैबाय खानसिसाजों आलु लगायनानै नैबे जाहैबाय थारायजों आलु नैबे जाहैबाय बुरि थखनजों आलु नैबेयो थाइनासिजों आलु नैबे जाहैबाय आलुजों दाउ फेन्दा नैबे जाहैबाय आलुजों एलांसिजों लगायनानै संदों आरो बेबायदिनो गोबां संनो दंबावोमोन गोबां मैगंफोर दङ बेफोर गासैबो बर'फ्रा मिथिंगानिफ्रायनो बुथुमनानै लादों नोरसिं दङ नैबे खारै बर'फ्रा सदा होआ गासैबो नोङो सबाय ओंख्रि अनला ओंख्रियाव सदा होआ बेखौ खारैखौ जोङो थालिर दाननानै दिहुननानै लोगोसे सबायनि बै माबाखौ सावनानै हाथ'फ्ला बानायनानै बेखौ खारै बानायनाय जायो दा बेखौ बर'फ्रा गासैबो बाहायदों जोंनि बर'नि GI मोननाय नैबे गंगार दुन्दिया बे गंगार दुन्दियाखौ होयोब्ला बर'फोरनो खुनु मस्ला मस्लि नांलाया बेवहाय जोंनाव दे बार' मस्ला होनो गरम मस्ला होनो गासैबो सादा नैबे मोनसेयावनो दङ दा बेखायनो बियो सबाय ओंख्रियावल' होनांगौ अनला ओंख्रियावल' होजायो बेबायदि नङा बेवहाय बेखौ गासिबो ओंख्रियावनो होनानै जानो हायो दा बेखायनो जोङो मिथिंगानिफ्राय गासैबो मुवा बेसादफोरखौ जादों जायनि थाखाय बै समाव बर'फ्रा बेफोर मैगं थाइगंफोरखौ जानानैनो खुनु बेमार आजार जेबो गैयि थासारिजों थांनानै थादों आरो दासो जोङो हासारनि मैगं जाग्रा जाबाय नाथाय बेफोराव जेबो रासायनिक हासार जेबो गैया बेवहाय मिथिंगानिफ्रायनो गाव हारसिंनो जोनोम जादों रज'दों मैगं हिसाबै जोङो बेखौनो बाहायबोदों दा बेखायनो नैबेयो जोंनि दोरोङारि दिन्थिफुंनायनि मोनसे बाहागो गोबांथार मैगं बेवहाय गासै 100निबो बांसिन जाग्रा मैगंफोरखौ बुथुमनानै लानो हादों नैबे थाराय नैबे जाबाय आइजोना मेथ'खा बिबार होनो आइजोना होदों नैबे खुन्थाइ राजा बाथोन बेखौ बाथोन जानो हायो ना गोरान होनानै बाथोन देयोबा आरो साबसिन गोथाव जाबावो आरो दा बेफोरखौ जोङो नैबे बुरावजों खांख्राइ बे बुरावजों खांख्राइ बर' जुदि होनानै बाथोन देनानै जायोबा आरो जेबो ओंख्रि नांला आरो ओंखाम गुदुं गुदुंजों बुराव होनानै जानांगौ बेबायदिनो गोबां मैगंफोर दङ एलाइसि दङ नै जा खेरादाफिनि बेखौ बर'फ्रा हाग्रानिफ्राय लायनानै जोङो जाफैयोमोन दासो नै नेसनेल पार्क माबा पार्क फोसावनानै जोङो खेरादाफिनिखौनो लायनानै मोनजाला बायनानैसो जानांगौ जादों खिन्थु बेखौ बर'फ्रा गोदो गोदाय हाग्रानिफ्राय लायनानै मैगं हिसाबै जोङो बर'फ्रा जाबोदों दा बेफोर जोंनि गासैबो जाग्रा
दा बेखौ जोङो जोंनि दिनैनि गोदान जोलैया गारलांनो नागिरबाय बेखौ जोङो जाला नोरसिं जाला माबा जाला मोनामो खर' सायो बायदिसिना जालांबाय आरो बेखायनो बेफोरखौ जुदि जोङो जायो होमबा जोंनाव देहायाव बेमार आजार साख्रु सुख्रु बेफोर गैया जालाङो आरो